ससियेल मिडिया फेसबुक खुलिबानो एमजे प्रिति जन दिनै एमजेआ गावनि हिनजावनि बागै मानो बुङाखै ससियेल मिडिया खुलिबानो नुयो एमजेनि हिनजाव प्रितिया गाइखेर बायनायनि फैसानि बाथ्राबाबो बुङो हौवाखौ घेरजिया लाखिनो नागिरनाय मायबा मायबि हेन टेन आंजों रिलेसनाव दङमोन दिनै सासे मोजां गियानि मानसिया सासे मालायनि हिनजावखौ ससियेल मिडियायाव बदनाम खालामनो नाजाबाय थादों बेनि हौवानिनो लोगो नाथाय बे हौवाया मानो दिनै फंसेबो बुङाखै रायजोफोर जियानो जा बे सोरनिबा हिनजाव नाथाय एमजेआ मानो बुङा एमजेआसो लगायना होदों नामा ब्रा एमजे भाई बोरै जाखो बे नोंनिनो हिनजावब्रा मानो बिदि बुंजाबाय थाखो हो ना नोंहालाय हिनजावनि सायाव दाउट दं नामाब्रा नोंथाङा बुंनांगोना बा बन्द खालामनांगौ ना बेफोरखौ ससियेल मिडियायावसो नोंसोरनिया मा तामाने बेफोरो हा से आं लाजिनाय मोनदोलै अन्तत दा एमजे फंबाया बुंनांगौ बे जियानो जा आंनि हिनजाव होननानै हिनजावजोंनो बे स्टेन्ड गैफाया नामाब्रा हैद मा लासिं सिंब्रा